खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर आं 4 तारिखाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जाय भिडिअ प्रिन्स बसुमतारी मुंनि सासे गथ'आ साथाम लोगोजों दुगैनो थांनानै दैसायाव गबहैदोंमोन आरो बे गथ'आनो जाबाय प्रिन्स बसुमतारी आरो बिथाङा उदालगुरि जिल्लानि कबिरालि चौकानि बालाबारि गामिनि आरो जोंहानिनो मादैनि फिसाज्ला प्रिन्स बसुमतारी मुंनि सासे गथ'आ दैसायाव दुगैनानै दैसायाव गबहैदोंमोन आरो बे दैसानि मुङानो जाबाय तेजकिया दैसायाव 1 तारिखावनो 1 जुलाइआवनो दुगैनो थांनानै लोगोफोरजों दुगैनो थांनानै दैसायाव गबहैदोंमोन आरो बे दैसानि मुङानो जाबाय तेजकिया दैसा आरो जाय दैसानि सिगाङाव आङो गसंनानै दङ नै बे दैसाया उदालगुरि जिल्लानि कबिरालि चौकानिफ्राय माने भुटान रायजोनिफ्राय बोहैनानै खोलाहा मंगलदै टाउन गेजेरजों बोहैलांदों लोगोफोर मंगलदै टाउन गेजेरजों बोहैलांदों मैया 4 तारिखाव होनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो बे भिडिअ नायोब्ला नोंथांमोना थारैनो गासैखौबो मिथिगोन आरो दिनैनि भिडिअआ बे थाम्बनेलाव नुनाय थाम्बनेलाहै दिनैनि भिडिअजों जेबो सोमोन्दो गैया आं दाखालिनि थाम्बनेलखौनो आरोबाव खेबसे होनानै बे भिडिअखौ दिन्थिनाय जाबाय माने दिनै आं बे भिडिअखौ खालामनायनि ओंथिया बेनोदि माने प्रिन्स बसुमतारीखौ दैसानिफ्राय मोनबायना मोनाखै नागिरनानै मोनबायना मोनाखै न'खरनि सुबुंफ्रा नागिरनानै मोनबायना मोनाखै बेखौसो आपडेट होनो थांदों आं बेखौसो बुंनो थांदों नागिरनानै मोनबायना मोनाखै लोगोफोर बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आङो दंफैयो नै तेजकिया दैमा ओरैबादि बोहैदों नै भुटान रायजोनिफ्राय कबिरालि हालामनिफ्राय बोहैनानै खोलाहा मंगलदै टाउन गेजेरजों बोहैलांदों आरो नै बेनो जाबाय तेजकिया दैसा नै बे सुइस गेटआवबो चेकिं खालामफैदोंमोन SDRF आसामनिफ्राय मानसि लागायनानै बट सालायनानै बे दैसायावबो नागिरफैदोंमोन बे सुइस गेटआवबो नागिरफैदोंमोन मैया दाखालिनि भिडिअ नोंथांमोना नायनानै लायोबा गासैबो नुथायखौ नुगोन आरोना प्रिन्स बसुमतारीखौ बोरै नागिरदोंमोन बोरै रायजोफ्रा नागिरदोंमोन दैसायावहा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नै बेनो जाबाय तेजकिया दैसा ओरैबायदि सुइस गेट आरोना बिराद गिदिर मोनसे सुइस गेट आरो आङो थांदोंमोन बै सुइस गेटआव गाखोहैदोंमोन नाथाय बिराद गिनाय मोनबाय आरोना गिनाय मोननायनि थाखाय आङो बे सुइस गेटआव गाखोनानै भिडिअखौ खालामनाय जायासै आरोना आं गेजेरनिफ्रायनो गिदिंफिनबोबाय नाथाय आङो बारनो हायासै गिनाय मोनबाय नै दैसाया बोरै बोहैदों नै तेजकिया दैसा नै नुनायाव तामाम गिदिर आरोना जोंनि बेखिनाव बिराद गिदिर जायो बे दैसायाहै नाथाय बे जायगायाव जाय जायगायाव गथ'आ गोमादोंमोन कबिरालि खाथिनि मोनसे जायगायावहा दैसायाव दुगैनायावहा गथ'आ जाय जायगायाव गोमादोंमोन बैखिना ओरैबायदि दैसाया मोनसे दंग' बादिसो आरोना फिसा मोनसे दंग' बादिसो नाथाय बेखिनाव बे जाबाय मंगलदै खाथिनि रामहरि होनाय जायगा आरोना लोगोफोर रामहरि होनाय जायगा बेखिनाव नाथाय दैसाया नाय माबायदि वाव देन्जारखा आरोना बिराद देन्जारनिबो देन्जारखा बे दैसायावहा साननैसो सिगाङाव आरोबाव मोनसे दैबाना जादोंमोन आरो बे दैबानायाव सासे सारि गाननाय सासे हिन्जावसाखौ बुखारना लाबोदोंमोन आरोना बबे जायगानि मिथिया खाथि खालानि रायजोफ्रा नुदोंमोननो ओंखायनो जोंखौ बुंदों आरोना बेफोरबायदि सासे हिन्जावसा बोहैना फैनाय नुदोंमोन आरो बबेनि जोङो मिथियासै डाइरेक्ट थांखाबाय आरोना खोलाहा बोहैलांदों होननानै नै दैसायाव वाव आरो नै बे सुइस गेटआवबो चेकिं खालामफैदोंमोन नै ओरैबायदि बोहैदों आरोना दैसायाहै थाद'नाय गैया माने एकदम बेखौ बन्द'बो खालामनो हाखाया आरोना सुइस गेट बिराद गिदिर सुइस गेट आरोना खाथिनिफ्राय नायोबा लोगोफोर बेनो जाबाय नै तेजकिया दैसा आरो बे सुइस गेट ओरैबायदि गिदिर मोनसे सुइस गेट आरो नै दैसाखौ नायदो खोलाहा नायदो साहाथिं नायदो वाव देन्जारखा आरो दै बोहैनायखौ देन्जार नुखागोन बेनो जाबाय तेजकिया दैसानि बोहैनाय मोनसे सुइस गेट आरोना मोनसे गोग्गोम सुइस गेट बेखिनाव दङ आरो नै बोरै दै बोहैदों देन्जार आरो बेबायदि दैमायाव आरो गथ'फ्रा जुदि दुगैयोबा बोरै जानांगौ जाखो ना खोथाफ्रा ओंखायनो गारजेन बा बिगोमा नोंथांमोन गावबा गावनि गथ'खौ एसे सांग्रां खालामना लाखि आरो गथ' गथाय फंबाय बिनानाव नोंथांमोनखौबो एसे खावलायनो सानो नोंथांमोना बेफोरबायदि दैजों दा गेले आरोना दैसानि दैयाव दा गेले दा दुगै आरो दैजों दा गेले दा रंजा दायो आं मेन खोथाखौ बुंनोसै लोगोफोर दैसायाव गबनाय प्रिन्स बसुमतारीनि गोथै सह'खौ मोनबाय लोगोफोर दैसायाव गबनाय प्रिन्स बसुमतारीनि गोथै सह'खौ मोनबाय बिदिब्ला बोरै मोनबाय बेखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों नङासै बिदिब्ला खोनासं बे भिडिअखौ आं मैयानि 5 जुलाइनि 12टासो बाजियाव बानायदोंमोन आरो 5 जुलाइनि 12टासो बाजियाव बानायनानैहाय आङो न'आव फैना थाबाय न'हा फैबाय आरो न'आव फैनानै 4टासो बाजियाव खोनानो मोनबायदि
दैसा सेराव थानाय सानैसो मुस्लिम मानसिफ्राहै बेबायदि गोथै सह बोहैनानै फैबाय थानाय नुदों आरो बेखौ बिथांमोनाहै सन्देह खालामबाय जे बेनो जानो हागौ होननानै बेनिफ्राय बिथांमोना नायनायावहा आरो गोथै सहखौ नुमारबाय थारैनो दैखांबाय बिथांमोनाहै गोथै सहखौ दैसानिफ्राय मुस्लिम मानसिफ्राहै बा मुस्लिम फंबायमोनाहै दैसानिफ्राय प्रिन्स बसुमतारिनि गोथै सहखौ दैखांबाय आरो गासैबो न'खरनि सुबुंफोरनो खबर हरनाय जाबाय मानोना जोंहानि न'खरनिनो जायो ओंखायनो गासैखौबो न'खरनि सुबुंफोरखौ खबर हरबाय आरो पुलिसफोरखौबो खबर हरबाय लोगोसे SDRFनि मानसिफोरखौबो लिंहरनानै माने प्रिन्स बसुमतारिनि गोथै सहखौ न'सिम दैथायहरनाय जाबाय लोगोफोर आरो न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदों माने बे समाव एसे सान्ति मोनबाय जोङो होननानै बुंदों आरो जोंहानिनो न'खरनि जायो ओंखायनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो दैसायाव गबोनाय प्रिन्स बसुमतारिनि गोथै सहखौ मोननानै न'खरनि सुबुंफ्रा गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों आरो जायफोर मुस्लिम मानसिफ्राहै प्रिन्स बसुमतारिनि गोथै सहखौ दैखांदोंमोन बिथांमोननिसिम आंनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर थाबाय रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों।